जानाय सिमां नुनाया जानो नायब्रा जानो नाय अनलानि थाखाय जाया नोङो अनलाखौ आं बायो जानो मानो बायो जोंहा गोथावसो मोनो मा सिमाङा सानैदोंब्रा बायदि नों हमगोन आरो नों हमगोन नामा जि खुसिखा जिस्राङा जि खुसिखा जिस्राङा हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ जोंनि JDSP फेमिलि एन्ड ब्लग इउटुब चेनेलाव फिन खेबसेबाव गोसो गोथारै बरायनाय थालायबाय बेरेफुंजा दुगैया लोबा मोनसे गोदान ब्लग लानानै फैलायबाय आरोना लोगोफोर जोङो नै जिस्राङा गायनो बा मादों आं जिस्रांखौ जा ओंखाम गोरलैनि फुजा होनो नागिरदों आरोना लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोना एसे देखायलांसै नोंथांमोना नायलांबाय थादो ने मामा जों हांसो बेदर जागोन मामाम गोरलै जागोन ने गावसो हमनो नागिरो हे ओंखारनो नागिरगासिनो बाजानो बाबायो जों दुगैयाखै ने दुगैयाखै जोङो तु बाबामोननि दान होननायखौ नायनि दाथ' बेराद दुगैनो नागिरदों नायनि र' बाथौ दुमनायाव जेकेट गाननो मोना ओइ बाथिंखौ दिहुन हरखा गामलाखौ जों बाथिंखौ सुजोबनांगोन माबाखौ Ini apa agak dung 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 ding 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 jauh jauh ay gila gila sayangnya kerja wow gothang मैगं ayo sono geligat cungcung mbak sih tamen ayo cuki nunggu mah ada ini cuki hai is sanibe is A few moments later, 2,000 years later, one eternity later.
गोरलै होनायखौल' आरो माबायाव ओइ बरन'नाव गाबज्रिगोन जोंनि माबा बेराम आजार जाथारनोसै ने नै एसे बुदिया बाथौ गोदान दुमगासिनो ओइ गेजेराव खुलुमबाय जोंनि JDSP फेमिलि एन्ड ब्लग इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ फिन नै खेबसेबाव गन्धखौ बरायबाय देखायनो फिसाला खु ओरै गं एसे गं जिउसिराजों खुसिया जाजोबदों लांनो फैफिनबावबाय र' खिथागोन र' सिजौ लायखांबाय सोब रेडि जाबाय र' आलासि फैदों आलासि बरायनो थांनां आलासि फैदों आलासि बरायनो थांनि वेलकाम वेलकाम आलासिफोर हाबफैनो हागोन नोंथांमोना जोंहानि न'आव दासो टाइम मोनदो दा मालाय इन्दि फालि जोमलायथारदों इन्दि जोमलायथारदों उदालगुरिनि इन्दि जोमलायथारदों बिदो बिदो अबाव थांदोंमोन ए बाथाफोर बाथौआनो जाथ'वाखै जाजोबखाबाय सबनो बै माबाल'सो जथाया नोंनि नामा मामा नै आनै फैबायनो आनै फैबाय आनै फैबाय सिनायाखै सिनायाखै दुगैयाखै दासो उथिदो Mambrum brum mambrum brum mambrum babut खनबा जाबाथाय स्रा नङा खनबा जाबाथाय स्रा नङा माबानो हाखौ गेजेरावनो बास थारमाने फाथै बिजौआ बै माबायाव थालायाव इसेल' ओरैनो माबानाय जाबाय ने आदसा दानिया बै गय बिजौआव फैसा थाइनै होदो 시대 볼까요? 시대 비디오 공 시리콘 더 시. 시리콘 니비고 시간이 분탕을 자드나? 다나 우리 산작이 나가는 게 좋아. 근데 다나 하도 kontam 그 그방 내가 돌아오고 있네. 아영. 아영. 사방은 지금 하기는 예, 그렇고. 아무 시간을 라나 피카. 이거 하다 그러니 하고로 호른. 해 아파 씹으러 상내들이 상자 그래 하도 뭐 그거 아파는 거 참아라 살이 살고 살다 산다 되게 생각 없던 잘 나는 그런 거 이거 양들이 많이 거라고 그런 회사가 나는 그런 생각 못 하다 설교도 설교도 산다 저도 너무 해서 그런 거 그렇게 되는 거 아니야 그거다 내 내가 가서 하고 있다 내가 생각하는 거 그렇게 뭐는 저거 내가 또 던지는 거 그냥 나는 다 설교도 그거라 설교도 그렇게 하는 거 맞는 거 그런 거 아무리 같이 저기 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 봐버려서 내 자꾸니 시작이 되니 꿀린 형식.
बे खर'खौ लादों होनबालाय फान्थाव गोरलैनि हांसो खर'आ हांसो गोजाग्रा खुमब्राखौबो होखारदोब्रा खुमब्राजों हांसो जोलाजों खुमब्रा जालायजों आरो बथलायसो खम जादोंसो खुमब्रा बोरायजों ओइलाय आरो मोनसेया इयो सामब्राम थामब्राम गासिबो नुलांला दा खर'आवबो ओरै थौसे टेस्टि होनांगोन बिदिजों सावग्राफ्रा एरलानो एसे गोजौखै जा बिनानाव फैदों दिनै आलासि संग्राया देनजारा लाइजों अमा टेस्टि जानांगोन ना बान्दाकबि लाब्रा दंबावसो आरो नै बान्दाकबि लाब्रा अनला संनो नागिरदों बिजों न' सिङाव अनला संनो नागिरदों जोंहा अनला मा खबर ओंखाम गोरलै जाग्रा मा खबर मा नांखो गुस्थिया हा लासै ओंखाम गोरलै आं बिदिनो जि अनला जानाय सिमां नुनाया जानो नायब्रा जानो नाय अनलानि थाखाय जाया नोङो अनलाखौ आं बायो जानो मानो बायो जोंहा गोथावसो मोनो मा सिमाङाव सानैजों राबायदि गोथाव मोनदोंनो दिनै जानो नाय मा होनोफ्राय जोसानि लाइ अनलाया जाहाय मा जि संदोंनो हालौहायसो दालिजों लगायला नांगोन आं दाहाय हांसो जि गिदिर नय दाखालै खम जाबाय लाबोनो बे हारसिं आरो खाना दोननाया बिदिना जाथ'गोन दे दा आं लालाय हांसो खुमब्रा हांसो मोनबाय हांसो बेदर फैगोजोबसिगोन मानसिफोरा नायनानै गावासो आथुर जालायदों आबैया बेदर जानो लुगैदों नामा